दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामाव आरोबाव दरसे जिल्ला बांसिगोन। सोरखारि नङै फरायसालिफोरनि मासुल लानायनि सायाव लागाम हमनो थांखि लादों रायजोनि केबिनेटआ। बारग' हादोरगिरि प्रणब मुखार्जीनि देहायाव कर'ना पजिटिभ। गाहाय मन्थ्रिया भिडिअ' कन्फारेन्सनि गेजेरजों आसामनि दैबानानि खौरां लाहरदों। आसामनि डिजिपि भास्कर जयति महन्तनि देहायाव कर'ना पजिटिभ। भारतीय रेलआ सानफ्रामबो खारग्रा गासैबो मेल, एक्सप्रेस आरो पेसेन्जार रेलनि खारनायखौ 30 सेप्तेम्बरसिम दोनथ'बावबाय। दानिया आबुं रादाब। आसामा आरोबाव दरसे गोदान जिल्लाखौ मोननो हासिगोन। बरपेटा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बजालि महकुमाखौ आपग्रेड खालामनानै मोनसे गोदान जिल्ला बानायसिगोन। समबारखालि सर्बानन्द सन'वाल केबिनेटनि जथुमाव बे बिथांखिखौ लानाय जायो। मख'नो गोनांदि बे समाव आसामाव गासै 33 जिल्ला दंखायो। बबेखानि बजालिखौ सरजाबनानै आसामाव मोन 34 जिल्लाफोर जासिगोन। केबिनेट जथुमनि उनाव आसामनि पार्लियामेन्टारि एफेयार्स मन्थ्रि चन्द्रम'हन पाटवारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बजालि महकुमाखौ मोनसे गोदान जिल्ला सोरजिनाय जासिगोन। बेजों लोगोसेनो बजालि जिल्लाखौ खुंनायनि थाखाय मोन 10 अफिसार थाखोनि मासिफोर आरो गुबुन गुबुन थाखोनि मोन 85 मासिफोरखौबो गोदानै क्रिएट खालामनो थाखाय समबारखालि बेलासियाव गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ बानजायनाय केबिनेट जथुमाव थांखि लानाय जायो। समबारखालिनि बेलासियाव आसाम सोरखारनि केबिनेटनि मोनसे गोनांथार मेलखौ गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि बानजायनायाव जथुमनाय जायो। बे केबिनेट जथुमाव रायजोनि सोरखारि नङै एबा गावारि फरायसालिफोरनि थाखाय गेदेर थांखि लानाय जायो। आसाम सोरखारनि केबिनेटआ लानाय बे थांखियानो जादों गावारि फरायसालिफोरा गावबा गावनि गोसो बायदियै फरायसालिफोरनिफ्राय मासुल लानो हानाय नंला। बबेखानि गावारि फरायसालिफोरा फरायसाफोरनि मासुल लानायखौ थि खालामनानै होनो थाखाय रायजो सोरखारा मोनसे कमिटि दानानै होनो थाखायबो केबिनेट जथुमाव थांखि लानाय जायो। बेजों लोगोसेनो सोरखारि नङै फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरनि दान बान्थाखौबो थि खालामनाय जागोन होननानै पार्लियामेन्टारि एफेयार्स मन्थ्रि चन्द्रम'हन पाटवारिया खौरां बिजोंनि सिगाङाव बुंदों। भारत हादरनि बारग' हादोरगिरि आरो आगुनि गागि कंग्रेस दैदेनगिरि आरो गोख्रों राजखान्थिगिरि प्रणब मुखार्जीआबो गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय। समबारखालि बारग' हादोरगिरि प्रणब मुखार्जीनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों होननानै सुलुङाव मिथिदों। मख'नो गोनांदि गावनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय खौरांखौ बारग' हादोरगिरिया टुइट खालामनानै फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो थांनाय सप्तानि गेजेराव गावजों कन्टेक्टआव फैनाय साफ्रोमखौबो गावखौनो आइसोलेट खालामनो थाखायबो बारग' हादोरगिरिया टुइट खालामनानै खावलायदों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालजों भिडिअ' कन्फारेन्सआव सावरायनानै आसामनि दैबानानि सुलाद लाहरदों। आसामजों लोगोसे हादरनि मोन 6 रायजोफोरनि दैबानानि थासारिनि बागै गाहाय मन्थ्रिया भिडिअ' कन्फारेन्सनि गेजेरजों खौरां लाहरदों होननानै मिथिनो हादों। बै मोन 6 रायजोफ्रानो जादों आसाम, बिहार, महाराष्ट्र, केरेला, कर्नाटक आरो उत्तर प्रदेश। बबेखानि आथिखालनि कर'ना भाइरासनि थासारिनि थाखायनो दैबानानि जेंगोना आरो थासारिखौ नायदिंफैनो हायाखै होननानैबो गाहाय मन्थ्रिया भिडिअ' कन्फारेन्सआव सावरायनायाव बुंथिहरो होननानै सुलुङाव बुंदों। रिपर्टनि बायदिब्ला आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि न'आव खुंनाय भिडिअ' कन्फारेन्सनि जोहै गाहाय मन्थ्रिजों सावरायनाय हाबाफारियाव दै बिफाननि मन्थ्रि केशव महन्त, आसामनि चिफ सेक्रेटारि कुमार सन्जय कृष्णा, गिबि मन्थ्रि, मिडिया बोसोनगिरि, आयेन बोसोनगिरिमोनबो दंमोन। आसामाव कर'नानि हेंथायै सोलिगासिनो थानाय दावहायाव आसाम पुलिस बिफानखौ सिगाङाव थानानै दैदेननाय आसामनि पुलिसनि डिजिपि भास्कर जयति महन्तआबो बे समाव गावनो कर'नाजों गाग्लोबजाबाय। समबारखालि भास्कर जयति महन्तनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हायो। बबेखानि महन्तजों लोगोसे बिनि गारि सालायग्रानि देहायावबो कर'ना पजिटिभ मोनदों होननानै मिथिनो हादों।
ओरैहाय समबारखालि दुलियाजानि बीजेपी एमएलए तारास गवाला आरो नखरनि सोद्रोमाफोरनि देहायावबो कर'ना पजिटिभ टेस्ट जादों होननानै सुलुङाव मिथिनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला रबिबारखालिनो एमएलए गवाला नौसालियाव गोदान लामा बानायनायनि मोनसे अन्थाइ खुन्थिया गायसंदोंमोन। बेनि अनगायैबो बियो टेङाघाटआव मोनसे हाबानि रिसेपसनाव बाहागो लाहैदोंमोन होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि गवालानि सिगां आसामनि गोबांसा एमएलएफोरा कर'नाजों गाग्लोबजाबाय। आथिखालनि कर'ना बेराम एबा कभिड-19नि गिख्रंथाव महर लानायखौ नोजोर होनानै भारत सोरखारनि रेल बिफानआ सानफ्रोमबो खारग्रा एबा सप्तायाव खारग्रा गासैबो मेल, एक्सप्रेस आरो पेसेन्जार रेलफोरनि खारनायखौ फैगौ 30 सेप्तेम्बर 2020 सिम दोनथ'बावबाय। अदेबानि गोनांथि जायोब्ला गंफा गंनै जर'खा रेलखौ खारहोनाय जागोन होननानै रेल बिफानआ फोसावदों। मख'नो गोनांदि थांनाय मे दाननि 11 अक्ट'निफ्रायनो भारतनि रेल बिफानआ सानफ्रोमबो खारग्रा गासैबो मेल, एक्सप्रेस आरो पेसेन्जार रेलनि खारनायखौ बन्द' खालामना दोनखानाय जादोंमोन। अब्लाबो मुवा बेसाद रोगाग्रा लजिस्टिक ट्रेनफोरा खारबाय थागोन होननानैबो मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय, आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1।